तमस्य मजतिर्गमय मृत्युर्मा अमृतं गमय। YouTube channel whatever खेबसे बरायबावबाय जोंहा रौथायाव मोसानो थांनो ओंखारबाय जों देलायखांजोब्बाय नै बिथिं सासे ओमफ्राय फैदो जल्दि थांसै बहुत टाइम जाबाय थांसै खानायानो गनासो दं होननानै खानायखौ मोनसे हगारसै आंना खानायानो गबाय थायो सोरो थांबाय मालाय दहाय गिदिर जोंना गासिबो आया गखाया बियो जों दायो थांसै खानाय खालामनाया जाबाय दासो फिसा जाबाय दा खानाय खफाया आं खानायखौ बांद्राय सोमावनानै मोसाला आरो मेदामा ओंखारदों गानलायलायथारबाय नै बे हास्लाबाबा बिसिनोखौ माबानानै बिमाया नायाखै हा नाय जाखाया हौवाफ्रा दा ओंखाम संनाय टाइमाव थांबाबो जायोना बेबो हौवाफ्रा ओंखाम संनाय टाइमाव नाय जाखाया ससमा गानग्राया नायलाय बुरुमल' दासो नुगोन थास लादों खुमब्राखौबो रायखांजागोन आरो बियो जौसे बोसोरनि उनाव बोखांजाफिनगोन आरो बियो जोंनो जारिमिन महरै स्वीकृति होगोन जारिमिनखौ बुंनानै खोन्थानानै बिनि सैथोखौनो मोननो हाया जारिमिनखौ मोननो हायो नोंनि नैबेफोरबायदि बिजाबफोरनि गेजेरजों लिरनानै गालांनाय लेखाफोरनि गेजेरजोंसो नोङो नोंनि जारिमिनखौ बा नोंनि जारिमिननि जि सैथो बेखौ नोङो फोरमायनो हायो दा बेखायनो ब्रह्म जुदि लेखानि गेजेरजों जौसे बोसोरनि उनाव जोङो प्रुफ होनो हागोन खोन्थानो हागोन होननानै सरकारनि थाखाजोंनो 100% जानाय थानाय हस्टेलाव दोननाय